खुलुमबाय आंनि मुङा बलराम बसुमतारी। दिनैनि भिडिअ रायलायगोन जोंनि बर' हारिनि जाय फादार अफ बड' एबा बर'नि बिफा बिथां गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै सुंद'यै रायलायगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांनिसिम मोनसे हांख्रायनाय, नोंथाङा दासिमबो आंनि हेल्प बर' चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, बेजों लोगोसे खाथिनि बेलनि नटिफिकेसनखौबो अन खालामनानै ला। मानोना आं नोंथांमोननि थाखाय गावनि बिमा रावजों गोनां बाथ्रा भिडिअ लाबोयोब्ला नोंथांनाव सिगांसिन सहैनाय बायदि। दानिया फैदो समखौ गोबाव खालामालासिनो बिथां गेदेमानि सोमोन्दै सुंद'यै मिथिना लानो। जोंनि बर' हारिनि जाय फादार अफ बड' एबा बर'नि बिफा बिथांनि मुङा जादों उपेन्द्रनाथ ब्रह्म। बिथाङा 1956 मायथाइनि 31 मार्च एबा 1952 मायथाइनि 31 मार्च खालि जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा मंलाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा लेपस्रि ब्रह्म आरो गामिया जादों बरागारि दतमा हालाम डिस्ट्रिक्ट क'क्राझार आसाम। आरो बिथां गेदेमाया सोलोंथाइ एबा इडुकेसनखौ गुवाहाटी इउनिभार्सिटी कटन कलेजाव लादोंमोन। आरो बिथां गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समाव केरियार एबा माखासे खामानि मावदोंमोन। बिथाङा 1979 मायथाइनिफ्राय 1982 मायथाइसिम एसिस्टेन्ट टिचार हिसाबै गसाइगाव हाई स्कुलाव खामानि मावदोंमोन। बेनि उनाव बिथाङा 1984 निफ्राय 1985 मायथाइसिम गुवाहाटीआव इनकाम टेक्स इन्सपेक्टर जादोंमोन। आरो बेनि उनाव बिथाङा 1985 निफ्राय 1986 मायथाइसिम नेहरू भकेशनेल हाई स्कुलाव एसिस्टेन्ट टिचार मावदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा माखासे केरियार एबा खामानि मावनायनि अनगायैबो बर' हारिनि गेजेराव माखासे बिहोमा होलांदोंमोन। नाथाय मा बिहोमा होलांदों नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांब्लानो बुजिनो हागोन। बिथाङा फार्स्टआव एडिटर जादोंमोन बिदांस्रि मेगाजिननि 1977 निफ्राय 1978 मायथाइसिम। बेनि उनाव प्रेसिडेन्ट एबा आफादगिरि बिबान मोनदोंमोन गवालपारा डिस्ट्रिक्ट बर' स्टुडेन्ट इउनियननि 1978 निफ्राय 1979 मायथाइसिम। आरो बेनि उनाव बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट एबा लेङाइ आफादगिरि जादोंमोन 1981 निफ्राय 1983 मायथाइसिम। बेनि उनाव बिथाङा 1986 निफ्राय 1990 मायथाइसिम एबसुनि प्रेसिडेन्ट एबा गाहाय आफादगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बेखिनि हाबा मावबाय थानाय समावनो गोब्राब सोखानो हायै बेरामाव गोग्लैनानै 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'खालि बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। नाथाय बिथाङा थैनानै थाङामोनब्ला बर' हारिनि थाखाय मा मावगौमोन, मा मावबावगौमोन जों सानस'हरनो हाया। अब्लाबो बिथाङा बर' हारिनि थाखाय जाखिनि मावना होलांबाय बेनो जों बर'फोरनि गोग्गाथाव होनना सानना लानांगोन। नाथाय बिथाङा 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'खालि थैनानै थांदोंब्लाबो बिथांनि जाखिनि मावनानै गालांनाय जिउमाया थैनानै थांनो मोननाय नङा। बेनिखायनो बर'फ्रा बिथांनि सान्थौखौ नायनानै बड'फा बिमुं होनाय जादों एबा बर'नि बिफा फादार अफ बड' बिमुं होनाय जादों। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअ बड'फानि सोमोन्दै सुंद'यै एसेब्लाबो मिथिनो मोनबाय। जानांगौ नोंथांमोना बड'फानि सोमोन्दै गोबाङानो मोनथिखायोमोन, थेवबो उननि समनि थाखाय बिथांनि सोमोन्दै सुंद'यै शेयार खालामना होनाय जादों।